38 नं बैरबखुन्द बियाबा जौगाथाय फारसे आगान होबाय। सानसेयावनो मोन 7 मावथांखि बेखेवदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द चन्द्र बसुमतारिया। बयनिबो समान मोनथाय आरो समान जौगाथायनि मोन्थोरखौ बिथा खालामनानै प्रमद बर' आरो गोविन्द बसुमतारि दैदेननाय बिटिसि सरकारा हालामाव सानफा एफा बायदि जौगाथायनि मावथांखि लुनायनि गेजेरजों गोजोननि बार बारहोनायखौ नुनो मोनबोदों। बेबायदिनो दिनै फिन उदालगुरि जिल्ला 38 नं बैरबखुन्द बियाबनि बरला बिसिडिसिनि सिङाव थानाय गोबां ओनसोलफोराव रायजो राजाफोरनि मोजां खाबुखौ नोजोर होनानै गोदानै लुनाय जौगालु मावथांखि बेखेवनाय जादों। मख'नो गोनांदि सोलिफु दाननिनो थांनाय बावैसो सान सिगां सान्तिपुर, आमजुलि, बरला, उदालगुरि, खासिबारि बायदि बिसिडिसियाव मावनो लानाय बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय आरो बिथांखि मावफुंनाय बायदिफोरखौ नायोब्ला थारैनो 38 नं बैरबखुन्द बियाबा जौगाथाय फारसे आगान सुरनायखौ मोनदांनो हायो। जा बिटिआर सरकारा दाखालि बावैनि जि एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं बेवहाय 100 डेज प्रग्राम होननाय मोनसे हाबाफारि लादों। बे 100 दिननि भितराव जों बिटिआर सरकारा मा मा खामानि मावखो बेखौ बेखेवनायजों लोगोसे मा मा मावगोन बिनिबो अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिखौ लादों। लोगोसे गामि गामि रायजोफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय बे बाथ्राफोरखौ लादों आरो दिनै बे 100 डेजनि प्रग्रामनि गेजेराव दिनै बे भैरबकुन्द माबानि समस्तिनि सिङाव थानाय बरला बिसिडिसिनि सिङाव दिनै जों गोबां हाबाफारि लादों। बेखाय जा बेयो दिनै अन्थाइ मावगोन बेखेवनाय हाबाफारि लादों। बे बेखेवनाय भितराव जा गंनै दलं स्लेब कालभार्ट माने गंनै स्लेब कालभार्ट बानायबाय, गंथाम कमिउनिटि टयलेट बेखिनिखौ बेखेवबाय आरो दा बेनिफ्राय नलेज सेन्टार गंसे आरो ओमफ्राय माबागोन जेरावहाय बिसिडिसि अफिस बानायनाय जागोन बे कम्पाउन्डनि जिथु बाउन्डारि वाल गोदानै बानायनाय बेखौ जों बेखेवनाय जाबाय। आरो जा मोनसे खामानि दंबावो बेनो जाबाय बे सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनि मोनसे हा गिसि खालांनायखौ प्रटेक्सन होनायनि खामानि बेखौ जों नेक्स्ट हाबाफारि मावगोन। दा बेखिनि हाबाफारिखौ जों मावखांनायखाय बेखेवनानै रायजो राजाफोरनो गथायनाय जाबाय। थांनाय बोसोरथामनि गेजेराव जों गोबां खामानि मावदों। जोंहा नैबे बरला बिसिडिसिनि सिङाव आरो गोबां खामानि बेखेवनो गोनां दंबावोमोन। एसे दङ खामानिया जोबजोबाखै। बेनि भितराव लामा मोनथामसो दं। बेनिफ्राय बिदिनो कालभार्ट प्राय 13-14 दं। बेखौ बावैनो बानायखांब्ला जों बेखेवगोन। बे बोसोरथामनि गेजेरजों अन्तत नैबे बरला बिसिडिसिनि सिङाव नङाबाबो 8-9थासो लामा बानायखांबाय आरो बानायनो आखायाव लानाय मोननैसो दंबावो बेखिनिखौ बानायगोन। बे गासैबो खामानियाव जोंहा रायजो राजाफ्रा बे लकेल रायजोफ्रा हेफाजाब खालामनायखौ बिथांमोनखौ साबायखर होदों आरो आसा खालामदों फैगौ समाव बे रायजो राजाफ्रा जोंखौ सहयोग खालामबावगोन। खारन सरकारा जिखिनि हाबाफारि लायो बेखौ रायजो राजा सहयोग खालामबासो मावनानै साक्सेस जानो हायो। रायजो राजाफ्रा बेखौ जुदि सहयोग खालामा अब्ला हले सरकारनि जेसेबां जि आसनि लाबाबो बेयो फेलें जायो। जों साबायखर होदों रायजो राजाफोरखौ जे जोंनि हाबाफारि बिटिआर सरकारा जिखिनि हाबाफारि लादों बेयाव सहयोग खालामनानै बेखौ बोरै साक्सेस खालामनांगौ बेखौ मावफुंनायाव बिथांमोना हेफाजाब होदों। फैगौ समाव जोंहा बिथांमोना हेफाजाब खालामबावगोन। जों दा प्राय बे 3.5 बोसोर बा 4 बोसोरनि गेजेराव गोबां खामानि मावबाय। अब्लाबो जोंनि ओनसोलाव जौगाखांनायनि खामानि मावनो गोनां गोबां दंबावो। जों बेखिनिखौ जेसेबां हायो मावलांबाय थागोन। जों आसाम सरकार बा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय जिखिनि हेफाजाब मोननांगौ बे जौगाखांनाय हाबाफारियाव बे हेफाजाबखौ जों मोनबाय थादों। बेनिखायनो जों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोनखौ जों साबायखर होदों। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर होदों आरो बिथांमोननि हेफाजाबाव जों बिटिआरआव मानगोनां प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा
दुलाराय बिटिआर ओनसोलनि जौगाखांथाय जिखिनि हाबाफारि लादों जिखिनि स्किम लादों बे गासैखौबो जों मावफुंबाय थालांदों आरो फैगौ समावबो जों मावफुंलांबाय थागोन आरो बेदिनो गोदान गोदान स्किम लानानै जों रायजो राजाफोरखौ जौगानायनि हाबाफारिखौ मावलांबाय थागोन जों माथ्र' बेखौनो खावलायदों जे फैगौ समाव जाहाथे रायजोफोर जोंखौ कपारेट होयो मानोना बिथांमोना सहयोग खालामबा बिथांमोना कपारेसन खालामबा जों बे ओनसोलनि जौगानो थाखाय मावनो हायै जेबो खामानि थानाय नङा